खुलुमबाय गासैबो नायगिरि बिथांमोन नोंथांमोन। खुलुमबाय मानगोनां रायजो राजाफोर आरो आंनि फलोवार नोंथांमोन। दिनैहाय नोंथांमोना ससियेल मिडियानि गेजेरजों नुबाय थाखादों बड'लेण्ड रादाबनि गेजेरजों आरोखि ना भटखौ नांगौ माने बिफायासो बिदों आरोखि ना जायहा नांगौ बे बिबावाखै ना बर'खौनो रोङा ना माया खिन्थु बिराद माबा उसुबिदा जादों आरोखि ना जायहा नांगौ बे बिनांगौमोन बिफायासो बिदों आरोखि ना जों साननानै लाबाय बिथाङा बर' रोङा आरोखि ना बर' रोङा। दा आङो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननिसिम बे बाथ्राखौ फोरमायनो सानदों आरोखि ना जोंनि बर' सिख्लाफ्रा माखासे बर' सिख्लाफ्रा आरोखि ना गासैबो बर' सिख्लाफोरखौ होनाखै दे लोगोफोर माने माखासे बर' सिख्लाफोर दङ माने नांगौ समाव भटखौ बिबाय भट लाबाय ना जेब्ला फेमास जायो गिदिर मानसि जायो होमब्ला बिसोरो मा खालामो गुबुन हारिजोंसो थांनानै हाबा जायो गुबुन हारिखौसो डेभेलप खालामहैयो आरोखि ना बिराद डेभेलप खालामहैयो नाम खालामहैयो आरोखि। बिनि थाखायनो आंनि साननाया मा आंनि साननायखौसो फोरमायगोन लोगोफोर दिनैहाय नोंथांमोना मोजां खोनासं ओमफ्राय बुजि आरो कमेन्ट खालामहर आरोखि ना आंनि साननाया ओरैबायदि बै सिख्लानि जे बिफा जायहा भट बिदों बियो बुंग्रोनांगोन आरोखि ना आंनि फिसाजोखौहाय आङो बर'नोनो हाबा होगोन गुबुन हारिनो होआ बे बाथ्राखौ बुंनांगोन आरोखि ना होमब्लासो आं भटखौ होगोन नङाबा आं होनाय जानाय नङा आरोखि लोगोफोर आं होनाय नङा। नोंथांमोना मा सानो नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहर आरो गोरोन्थिफोर जायोबा अननानै निमाहा होगोन होननानै आसा खालामो आरोखि ना। दा आंनि साननाया बे आं मानो बेबायदि बुंदों होननानै बुङोबा लोगोफोर माने जोङो गोबाव समनिफ्राय जोङो नुबोगासिनो दं आरोखि ना लोगोफोर माने जोंनि माखासे बर' सिख्लाफ्रा माने नांगौ समाव भट लाबाय ओमफ्राय देरहाखांबाय गुबुनजों हाबा जाहैनायखौ जों नुनो मोनगासिनो दङ। जोंनि बर'नि गेजेराव जोंनि बर'फोरानो बेसेबांबा हेन्डसाम दङ बेसेबांबा मोजां दङ थाखायै फैसायै लेखा गोरों ना साइस बाइस बिराद मोजां दं आरोखि ना थेवबाबो जोंनि बर' सेंग्राफोरखौ नेवसिनानै माखासे बर' सिख्लाफ्रा बेबायदिनो भट लाबाय गावसोर फेमास जाबाय रेंकआव थांबाय गिदिर मानसि जाहैबाय ओमफ्राय जोबथारनायाव मा खालामो गुबुन हारि दारिमेनानाफोरजोंसो हाबा जानानैहाय बिसोरो संसार जानानै जोंनि बर'नि सिगाङाव देखायो आरोखि ना। दा बिनि थाखायनो आङो सानो आरोखि ना आं माखासे बर' सिख्लाफोरा बेबायदि भट बियोब्ला आं होआ बेखौ आंनि गोसोआव साननाय दं आरोखि ना लोगोफोर मानो होननानै बुङोबा आं बिराद दुखु मोनो आरोखि ना मानगोनां रायजो राजाफोर आरो आंनि फलोवार नोंथांमोन माने जोंनि बर' सिख्लाफोरखौ आङो गुबुन हारिजों हाबा जानायखौ लुबैया आरोखि ना हाबा जाजानो आं बायो बिनि थाखायनो आङो दुखु मोनो आरोखि ना जोंनि बर' सिख्लाफोरा जेब्ला नांगौ जोंनि बर'निफ्राय भट लाबाय ओमफ्राय गुबुन हारिजोंसो हाबा जायो खिन्थु बेबायदि जानो नाङा बे बिराद दुखु मोनथाव आरोखि ना लोगोफोर नोंथांमोनासो मा सानो आंनि साननायावथ' सिदा बाथ्रा ना लोगोफोर आंनि साननायाव सिदा बाथ्रा जेब्ला बिफाया बर'नोनो हाबाखौ होगोन गुबुन हारिनो होआ होनबाय जोङो बा आङो ना भटखौ होगोन आरोखि नङाबा आं जिबनाव भट होनाय नङा आरोखि ना माखासे बर' सिख्लाफोरनि नामाव आङो भटखौ होआ आरोखि जेब्ला बे बाथ्राखौ क्लियार खालामगोन होनबासो होगोन आरोखि ना मानो होनबा बिराद दुखु मोनथावथाव जायो दै लोगोफोर नंगौना नङा नोंथांमोनाबो गोसोआव एसे उसुबिदा सानो बा सोरबा बुंनो हाया बेफोरबायदि जायो आरोखि ना खिन्थु आं दिनै क्लियार बाथ्राखौ बुङो आरोखि ना माखासे जोंनि बर' रायजो राजाफोरनि गेजेरावहाय साननाय दं बा दुखु मोननाय दं आरोखि ना जोंनि बर' सिख्लाफोरनि गेजेराव माखासे बर' सिख्लाफोरनि गेजेराव बेबायदि जानायखौहाय बयबो मोजां मोना आरोखि ना नोंथांमोना नंगौना नङा कमेन्टनि गेजेरजों फोरमायहर बेबायदि जोंनि बर' सिख्लाफ्रा रोंखा राखा फेमास मानसिया गुबुन हारिखौसो फेमास खालामहैयोबा नाम खालामहैयोब्ला गाज्रि मोननाय फैयो आरोखि गोसोआव बिराद जाथि हिसाबै माने गाज्रि मोनो आरोखि ना लोगोफोर दा आं बेखायनो बुंबाय नोंथांमोनासो मा सानो दा नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायदो आरोखि ना आं बुंनांगौखौ बुंबाय आरो बै जाय मानसि भट बिग्रा बा मडेलिंआव थांग्रा बिथांमोना बुंथों आरोखि ना बुंथों जेब्ला बुंगोन होमब्ला आंनिफ्राय बा जोंनि बर' सुबुं माखासेफोरनिफ्राय भटखौ मोननो हागौ आरोखि ना मोनगोन बा मोननो हागौ बेखौ गोसोआव लादो दा आङो गोलावथारखौ बुंला दा माखासे समाव
बेबायदि घटना गुबुनखौ लाबोनाय जोंनि भटनिफ्राय भट लानानै देरहाबोनाय सुबुंफोरा माखासे सिगां समावहाय नुबोनाय हिसाबै आं बेबायदिखौ जाजानो बानानै बेबो बेबायदिखौ जाहैगोन बेखौ साननानैहाय आङो बुंनाय जाबाय लोगोफोर। नोंथांमोना मा सानो कमेन्टनि गेजेरजों फोरमायदो। दा आङो बारा गोलावथारखौ बुंला, बै सुबुं जायहा भट बिदों बेखौ आं लास्ट बाराव बुंबावबाय, बुंग्रोनांगोन बा आंनि फिसाजोखौ आं बर'नोनो हाबाखौ होगोन आरो बै जाय मडेलिं देखायग्रा बेबो बुंनांगोन आं बर'जोंनो हाबा लागोन, होमबासो भटखौ मोनगोन आरोखि ना आंनिफ्राय। गुबुना होयोना होआ बेखौ आं मिथिया, खिन्थु आंनिफ्राय हले जिर' आरोखि ना, जिर'। आं हले होनो हाया बे बाथ्राखौ बुङाब्ला। दा जेखि जाया लोगोफोर, भिडिअखौ बारा गोलाव खालामला, बेहायनो फोजोबसै। नोंथांमोना मा सानो कमेन्टनि गेजेरजों फोरमायदो आंनो। दा भिडिअखौ दोनथ'बाय, उननि आपडेटआव लोगो मोनफिनसिगोन लोगोफोर। बाय बाय।